गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। पलिटिक्स ना जेब्ला खुंथायाव ज' थादलायोना अब्लाना बिराद मोजां मोजां राव गदलायो, मोजां मोजां बैबि होन बै सासेयानो होन, एयानो होन बियानो होन, नङा होमबा? मोननैबो दोलोआ ओरैबायदि जादलायो। दा मेन बाथ्राखौ आं बुंनोसो लुबैदों नैबेखौ, बिथांनि बाथ्राखौ जों बुंनो समायामोन दे, बा आं बायदियाना दाम गैयै मैल्य गैयै मानसिया जोंफोरबायदिया बै व्यक्तिफोरखौ, बै नेताफोरखौ, बै सुबुंफोरखौ जोङो बुंनो समाया। प्रमद बर' सारखौनो होन, हाग्रामा महिलारि सारखौनो होन, खाम्फा बरगयारि सारखौनो होन, बा चन्दन ब्रह्म सारखौनो होन, बिथांमोनखौबो जों बुंनो समाया। लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी, इउ.जि. ब्रह्म सारमोन बायदिखौ जोंफोरबायदियाना जेबो फोथा थोबसेबो कन्ट्रिबिउसन गैजारोङि मानसिफोरा बुंनो समाया, बुंनो समाया। नाथायबा जाय पावाराव थायो, जाय बोलो गोरा जानानै थायोना, बै व्यक्तिफोरनि रावा ओरैबायदि ओंखाय बाखाय बाथ्रा बुंब्लाबो बेफोरबो बिराद मैल्यबान जायो। मानो? खारन बिसोरनाव माखासे गोबां पावार दं, बेखायनो बिसोरनि बाथ्राफोरा मैल्यबान। नों आंहा पावार गैयाना, जे नों आंनि बाथ्राखौ दोनथ', जाय आबाद मावनानै जाग्रा, जाय हाजिरा खामला मावनानै जाग्रा, बै व्यक्ति सुबुंफोरनि खोथाफोरा माब्लाबाबो दाम गैया। जों बै आबाद मावनानै जाग्रा, हाजिरा खामला मावनानै जाग्रा बै सुबुंफ्रासो बिसोरखौ मा खालामो? लिडारगिरि खालामो। जेब्ला पावाराव सहैयो बा माबा मोनसे देरहालाङो, अब्लानि समाव बै हाजिरा खामला मावनानै जाग्रा बै व्यक्तिफोरखौ सैमाफोरबायदि खालामो, बा बिथांमोननि भट मोनसे हरनायखौ मैल्य गैयैफोरबायदि खालामो। माब्लाबा बै व्यक्तिफोरनि न'आव थाङोब्ला मा बुङो बिसोरो? मा खामानि दं? मानो फैदों? ना बेफोरबायदि। आरो बै दैदेनगिरिनि फेमिलिफोर, बेफोरबो मोजां रोखोमाव नाया। जोंनि उमुगा इदि इदि, आं नोंसोरजोंलाय मानो रायलायनो ना लेभेल बिराद गिदिर अख्रांखौनो थुख्लायसिगोन लिडारगिरि बिदि खालामो। बेफोरबायदि आरोखि। जाय हक, गोलाव बाथ्रा बुंबाय। आं मोनसे बाथ्राखौ दासिमबो गोसोखांदों। जेब्ला बि.पि.एफ.खौ नागारो आरो जेब्ला इउ.पि.पि.एल.खौ नागारो, बै दैदेनगिरिफोरनि माखासे एक्टिभिटिस जाय बै समाव जा मावबोनाय, बेफोर बाथ्राफ्रा ओंखारलायो। दा खोथायै खोथा इउ.जि. ब्रह्मनिनो बाथ्रा। हारिखौ सोखावहोनाया इउ.जि.आनो होननानै, गन्दगल खालामनांग्राया बिनो होननानै बुंनाय। आं बुंनाय राव नङा बियो, स्वयं बि.टि.सि.नि चिफ बारग' हाग्रामा महिलारि सारानो माखासे बाथ्रा बुंनाय। थ' बेफोर बाथ्राखौ नायोब्ला दा बिनि खुगानिफ्रायल' नङा, सोरबा नन पलिटिसियानफोरनि बाथ्रा खुगानिफ्रायबो गयो। बेफोरो जों मुखे मुखे खोनायो। दावराव दावसि खालामग्राया, हारिखौ सोखावहोग्राया इउ.जि. सारखौनो बुङो। सरि दे इउ.जि. सार, क्षमा खालाम। खिन्थु आं क्षमा बिखादोंमोन। नंगौ नङा, जों बुंनो समायामोन नोंसोरबायदिखौ। दा गोबां दैदेनगिरिफोरानो बुङो, गोबां लिडारफोरानो बुङो, गोबां लिडारफोरानो बुङो। बै समाव सोमावसारनानै फैबोनाय जाय मानसिफ्रा इउ.जि. ब्रह्म सारमोनजोंनो सोमावसारबोफानाय व्यक्तिफोर, बै व्यक्तिफ्रानो बिथांखौ बुङो। मानो? थारैनो इउ.जि. सारा खालाममारदों नामा? जोंनि दा इयुथ्सफोरनावहाय, बा जोंनि दा जाखांफुनाय लाइमोनफोरनि गोसोआव सोंलुआ सिखांबाय थायो, बिसोरनि गोसोआवहाय।
दा जुदि बिदि जुदि नंमारगौबा मा जाहैगोन बेखौ पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफ्राबो बुङो आरोबाव नन पलिटिकेल ओरैबो गैया ओरैबो गैया निउट्रेल मानसिफ्राबो बुङो सरासनस्रायै जाय समाव बिसांजों सोमावसारनायाव लोगो मोनफानाय दा जों बेफोरखौ एसे साननो गोनां जुदि बेफोरबायदि खालामदोंबा जों बर'नि थाखायनो बिराद देरसिन खहा बेफोरो आरो लोगोसे जोंनाव मा जाद्लायबाय थायो दा नै साननैसोनि सिगां खाम्फा बरगयारिजों आरो चन्दन ब्रह्म ना बिथांमोनाबो दिनै UPPL थांबाय आंहा बुंनांगौ जेबो गैया बेक्तिगत हिसाबै आं बिसोरनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन गैया आंहा बिसोरनि थाखाय बिसोरबायदि आंहा दाम गोसाबो नङा किन्तु जों देरहाहोग्रा मानसिसो दै बिसोरखौ बै जायगासिम सहैहोग्रा मानसिसो जोंबो बिदि आरोखि भट थुसे होनानै देरहाहोग्रा नाथायबा जोंफोरनि सायावबो गोबां बाथ्रा बुंलायो थ' बिथांमोना थांनाय लगे लगेना बिथांमोननि माखासे बा बै मानगोनां सारमोननि बाथ्रा माब्लाबा बहाबा अन्थाइ खुबैहैनायनो माब्लाबा बहाबा PIL माबा होनायनो BTR एकर्डफोरखौ बेफोरबायदि बाथ्राया मैया दाखालिसो थब्लं गलायबाय जोंनिया थ' बेफोरबायदिया मानो जाद्लायो जोंनाव पलिटिक्सखौ गेलेयोब्लाबो ना सिदा सिदा आरो मानसिफ्रा बयबो मोनसे माबानिफ्राय फैजोबनाय नालाय ओंखायनो बै मोनसे जिनिसखौ दाबो बावनो हाया आरो बै मोनसे अख्रायाखौ बेयो होन नङा होमबा बेबो नागारनो हाया प्रमदआबो जोंनि BTRनि CMआ दानियाबोथ' मिहिथार बेबो मिहियैनो बेबो मालाय आरो बाथ्राया नंगौबो जिहेतु दाखालि हाग्रामा महिलारि सारा जिखिनि बाथ्रा बुंनाय ना साननो थाङोब्ला नंगौबो दिनै सानसे समाव BTR एकर्ड खालामबोबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव PIL होनाया सोर होननानै बुङो बिथांमोन बेक्तिखौनो बुंनानै होबाय दा प्रमद बर' सारमोना UG ब्रह्म सारमोना बा सोरबा दैदेनगिरिफोरा ओरैनो मालाय बिसोरखौ गोसोआवखि एसेब्लाबो आघात मोना लाफानो थागोन बे निस्सय मोनखागोन माबा मोनसे सानफ्लांगोन बिसोरबो बेफोरबायदि गोलाव बाथ्रा बुंबाय हाग्रामा महिलारि सारनि UG ब्रह्मनि सायाव मा बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा ससे 30 सेकेन्ड ना बेसेबांसोल'नो भिडिअ दङ मोनसे बेखौ नायनानै लानि गोजांनाय मोनदों मोनसे जायगायाव थांबाय थादों देहा थिग गैया गोजांखांनाय मोननायखाय एसे मुलि थुलि जानानै एसे खम्बलसो जोमनानै थादों